दिनै बिथाङा एबसु नङामोनब्ला बेखिनि अबस्थायाव फैयामोन बियो रावजोंबो समाजजों सिनायजानाय नङामोन बिथांखौ सासे बिजनेसमेन मानसि हिसाबैसो सोरबा साफा सानैया सिनायगोन दिनै बिथांखौ रिहन दैमारि हिसाबै एक्स मिनिस्टार एक्स एमएलए होननानै सिनायगासिनो दङ दा बिथाङा एबसुखौनो जाय गुदिखौनो गाज्रि मोनोबा बे भुल जादों आरो बै समाव बे बिथांखौ जे जोङो प्रथमबार बिथाङाथ' सासे बिजनेसमेन मानसिमोन बिथाङा राजनितियाव जेबो लोब्बा गैयामोन अब्ला बिथांखौ जोंनि एबसुनि मानसिया हमनानै लाबोनानै बिथांखौ टिकेट होनानै एमएलए गेलेहोदों आरो जों एबसु हिसाबै गोबां खस्थ' खालामदों आं नलबारि एबसु आनसलिकनि सासे बिबानगिरि दंमोन आरो लेङाइ नेहाथारि हिसाबै दंमोन बे समावहाय जों गोबां खस्थ' खालामदों देरहाहोनायाव जों खामानि मावदों एबसु हिसाबैनो जोङो केम्पिं खालामदों आरो बिथाङा दिनै मन्त्रि जानो मोनबाय एबसुनि सापर्ट लायै लायैनो आरो एमएलए जाबाय 20 बोसोर बिथाङा दिनै मा हिसाबै एबसुखौ रायनो हाखो दिनै बिथाङा एबसु नङामोनब्ला बेखिनि अबस्थायाव फैयामोन बियो रावजोंबो समाजजों सिनायजानाय नङामोन बिथांखौ सासे बिजनेसमेन मानसि हिसाबैसो सोरबा साफा सानैया सिनायगोन दिनै बिथांखौ रिहन दैमारि हिसाबै एक्स मिनिस्टार एक्स एमएलए होननानै सिनायगासिनो दङ दा बिथाङा एबसुखौनो जाय गुदिखौनो गाज्रि मोनोबा बे भुल जादों आरो आं बेखौनो बुंनाय खुलुमबाय आं नोंथांमोननि लाइभनिसिम बयनिसिमबो गिबि गिबियावनो साबायखर बावहरग्रोनाय थाबाय आरो गोदान बोसोरनि फैबाय थानाय रंजालि बैसागु बोथोरनि हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दा बेखिनियाव आं बेखौनो सानदों जे थांनाय 20 बोसोर आगोल जोंहा नैबे बाराव जेनेबा गबिन्द सारा टिकेट मोनासै दायो इउपिपिएल हान्जानिफ्राय जा दिपेन बर' सार दङ आरो रेहन दैमारि सार दङ दा बिथांमोननि सानैनि गेजेराव आं बेखौनो नुदों भटार्स हिसाबै आं बेखौ नुदों जे जेनेबा थांनाय 20 बोसोराव जोंहा रेहन दैमारि सारा जोंनि नैबे ओनसोलनि बा जोंनि बे गामि हिसाबै बिथाङा माबा मोनसे नुथारनाय बिथाङा देखायनो हानाय आं नैबेखौ मावदों नैबेखौ हरदों बेखौ बुंनो हानाय बिथाङा बे जों गामियाव फैनानै बुंफैनो हानाय बेहा जेबो केपासिटि गैया आरो बिथाङा बे गामिनि थाखाय आं उमुक मावदों होननानै नैबे लामाखौ आं हरनाय नैबे दालांखौ आं हरनाय होननानै आसि थुनानै खिथाफैनानै बियो जोंनि गेजेराव फैनानै बे भट बिनो साहस गैया आरो साहस खालामनाङा आरो बिथाङा दा आं बे हिसाबै दा जोंहा बिथां थांनाय 20 बोसोराव जेनेबा रेहन दैमारि सारा जोंनो जागोन मावगोन हरगोन होनै बा मालाबा जों थानसालिनि नामाव जोङो सहायबो बियो सहाय बिनायावबो जागोन होननानै नै दिनैसिम 20 बोसोरा बिथाङा प्रतिश्रुति होयै खोथा होयै दिनैसिम जोंनि गामियाव जेबो मोननो हायाखै आरो खाथि खालानि गामियावबो बिथांनि नेम प्लेट मोनसेबो गैया नोंथांमोना नायहैनो हागोन जोंनि खाथि खाला गामि ओरै आंनि गामिनि उनथिं दङ जेनेबा 1 नम्बर खमाबारि बेवहायबो बिथाङा माबा मोनसे हरदों होनना जेबो नेम प्लेट गैया आरो जोंनि खोलाहाथिं गामि दङ नों सेलेसबारियानो जा 2 नम्बर बोरिगाव सियालमारि गेजेर माखा सादु माखा गांगु माखा बेयावबो जेबो बिथाङा नेम प्लेट खिथानानै बुंनो हाया आरो नलबारिफ्रावबो गैया जेरावबो गैया बे जोंनि बे बोरिगाव बिटिसि ओनसोलाव बिथाङा 20 बोसोराव 20टाबो खामानि गैयादां आरो बिथाङा हरनाया आरो दा थांनाय बाराव जेनेबा खननै मिनिस्टार जादों आरो खेबनै एमएलए दा बिथाङा जों बिथांखौ मा होननानै आसा खालामनो हागोन एबार बिथाङा देरहाबा जोंनो माबा मोनसे मोजां खामानि मावगोन होननानै जों बिथांनि सायाव फोथायनाया खम जालांबाय आरो भटार्स हिसाबै रायजो राजाफ्राबो गोबाङानो बुंदों दा ओंखायनो दा जों गोदान हिसाबै जाथिनिबो खामानि मावबोनाय हिसाबै आं दिपेन बर'खौनो लुगैदों आरो दा दसे दा आं रायजोफोरखौ बेखौनो खावलायदों दा गोदानै हाबनाय खायजामाथि महनपुर ओरै पुरुनि गरायबारि दङ ओमफ्राय इथिं शिबपुरनि रायजोफोर दङ एख्राबारि एसे दङ हाफागाव दङ ओमफ्राय बेखिनि गोदानै हाबनाय एरियाफोर दङ बिथांमोनखौथ' आं मा होनना बुंबावगोन बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो लुगैदों आरो जे जोंनो दिनै 20 बोसोर बिथांखौ आसा खालामनानै जेबोखौ मोनाखैबा बिथां बे गोदानै हाबनाया दा बिथाङाथ' मा आसा खालामनाङो बिथांमोना आसा खालामनाया साबसिन आरो जोङो खुथारै बुंनानै जों खाथिनि मानसि जोङो खासिबारि रिहन सारनि गामिया बारा गोजान नङा जोंनि
3 किल'मिटारसो जागोन आरो 3-4 किल'मिटार खाथिनिखौ नायस'नो आरो जोंखौ सिनायो दा महनपुर खायजामाथिनि रायजो राजाखौथ' बिथाङा सिनायखाया दा सोरखौ लानानै बिथांमोना प्रतिश्रुति होनो हानो आरो माब्रै फोथायनो जों मोनसे बाथ्राखौ जों नुबाय थादों बे समाव गोबां जौगानाय खामानि मावदों होननानै दिनै बिसायख'थि फोसावदिंनायाव बिथाङा मुखुब जादों बे बेलायाव मा बुंगोन दा जौगानाय माने जोंनियावथ' मा जौगादों जेबो गैया जेबोथ' गैया सेन्ट्रेल पेकेज हिसाबै जोङो नैबाव माबायाव दङ बे PMGSYनि मोनसे लामा दं आरो बे CC ब्लक ओरै दैफांनिफ्राय ओरै जोंनि गामि बेखौ जेने तेने मोन्दों आरो बेखौबो दङ कारन दङ जेनेबा बोरै मोननो हाखो जों सासे इन्जिनियारा बोरैबा खायथ्रा खुथ्रा खालामनानै बे गामिया अबस्था गैथ्रा होननानै कारन जोंना ओरै थांबा ओरैबो दै ओरै थांबा ओरैबो दै जोङो थारमाने दिप बायदि गेजेराव दङ थांनो जों उदालगुरि थांनोनो बिराद खस्थ'मोन नलबारियाव थांनो थाखाय जोंहा बै दलाङानो सेलमारि खाथिना दलाङानो गैयामोन जों दै बारनानै थांनो गोनां जायोमोन कार बारनो हाया एम्बुलेन्स फैयामोन जोंनि गामिया दा बे माबानिफ्राय जोंहा जादों आरो नैबे थांनाय 5 बोसोरनि आगोल एसे आगोल जादों आरो PMGSYनिफ्राय ओमफ्राय बिनिफ्रायथ' जों जेबो गैया राजहुवा हिसाबै जोङो कमिउनिटि हल मोनाखै जोङो थानसालिफ्रावबो जों माबा मोनसे मोनाखै ओरै खाथियाव जेनेबा लोखि फुजा होग्रा दङ 1 नम्बर खमाबारियाव बेवहायबो जेबो गैया जे भटार्स हिसाबै थारमाने बिथांनिफ्राय जेबो आसा खालामजाया दिनैनि दिनाव आसा खालामनाङा आरो आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों बिथांखौ आसा खालामनांस्राया आरो गारनायानो मोजां आरो बिथांनि सायाव फोथायनायखौ आरो आंथ' फोथायनो बाबाय कारन जोंबो खाथिबोनाय बै समनिफ्रायनो जिहेतु बे रिहन आरो दिपेन बर'नि गेजेरावनो जितु फायदा जागोनखौ दिनैनि दिनाव नुहुरदों नैबे ब्रैजिद' नं उदालगुरियाव थारमाने नोंथांनि बायदिब्ला दिपेन बर'नो भट होनाया मोजां दिपेन बर' हिसाबै जेनेबा जाथिनिबो मावनाय जोंहा एसे जों बिनि सायाव फोथायनाय दङ एसे फोथायनाय दं आरो गोदान इयं सेंग्रा हिसाबै मावगोन बिथाङा जेरै आं मोनसे खोथा बुंनो गया बोरायबा फिथाइयाबो खम जालाङो थायनायाबो खम जायो बंफां गायगोदान जेरै गया थाइबा बिराद बुरजा थायलांखायो थिग बेबायदि आरो रिहननि अबस्थाया बेबायदि आरो दा आं बेखौनो माने रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैनानै माने दिपेन बर' सारखौनो सापर्ट खालामबा मोजां आं बेखौ सानदों आरो बेखिनियानो आं बे समाव रिहन दैमारि सारखौ नैबे ससियेल मिडियायाव नुदों आरो बिथाङा मोनसे फंसे खोथा बुंबाय थादों आरो आं बेखौ गोसो सिङाव एसे लाजिनायबो मोनदों आरो दुखुबो मोनदों बिथाङा बुंदों जे एबसु हिसाबै थाबाय था माने राजनितिकआव फैदों होननानै बिथाङा बुंबाय थादों आरो सोंखारिदों आरो एबसुखौ खिन्थु आं बिथांखौ मोनसे खोथाखौ गोसोखांहोनो सानदों आरो बै समाव बे बिथांखौ जे जोङो प्रथमबार बिथाङाथ' सासे बिजनेसमेन मानसिमोन बिथाङा राजनितिकआव जेबो लोब्बा गैयामोन अब्ला बिथांखौ जोंनि एबसुनि मानसिया हमनानै लाबोनानै बिथांखौ टिकेट होनानै MLA गेलेहोदों आरो जों एबसु हिसाबै गोबां खस्थ' खालामदों आं नलबारि एबसु आनसलिकनि सासे बिबानगिरि दंमोन आरो लेङाइ नेहाथारि हिसाबै दंमोन बे समावहाय जों गोबां खस्थ' खालामदों देरहाहोनायाव जों खामानि मावदों एबसु हिसाबैनो जोङो केम्पिं खालामदों आरो बिथाङा दिनै मन्थ्रि जानो मोनबाय एबसुनि सापर्ट लायैनो आरो MLA जाबाय 20 बोसोर बिथाङा दिनै मा हिसाबै एबसुखौ रायनो हाखो दिनै एबसुनि नोजोराव नुदों बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै सासे माने थांखि होनानै थांखिखौ मावफुंनाय सासे लिडार बे हिसाबै दिनै जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौ रिजेक्ट खालामनो थांगासिनो दङ बिथाङा नोजोर होदोंना होआखै बेखौ दा एबसुनि सायाव जानला मोनला बुंनो नाङा एबसुआ मोनसे हारिनि जाथिनि खामानि मावग्रा दिनै बर' जाथिया मोनसे अलखदाव थांनो नागिरबाय थादों दिनै जोंनि बर' हिसाबै बायदि बुंनाङा एबसुआ जायखौ सापर्ट खालामो अपेन सापर्ट खालामनो हो बेवहाय रावबो बुंनाङा जुदि बिथांमोना जुदि BPF खौनो सापर्ट खालामबा सापर्ट खालामदों कारन लिडारफ्रा मोजांब्ला मालाय सापर्ट खालामो रायजो राजाया बेखायनो आं खावलायदों आरो बिथाङा एबसुनि सायाव जानला मोनला ब्लेम होनाङा मरेलि सापर्ट खालामनोबा खालामथों एबसुआ बेवहाय जोंहा दिपेन बर' सारखौ सापर्ट खालामनो जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो कारन खिन्थु बिथाङाबो मोनसे समाव एबसुनि सापर्ट लानानै देरहाबोनाय मन्थ्रिबो जाबोनाय दा बे हिसाबै गावबो बुजिनांगौ आरो दा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो मोनना गोजोननाय मोनबाय आरो आं बे समाव रिहन दैमारि सारखौ नैबे ससियेल मिडियायाव नुदों आरो बिथाङा मोनसे फंसे खोथा बुंबाय थादों आरो आं बेखौ गोसो सिङाव एसे लाजिनायबो मोनदों आरो दुखुबो मोनदों बिथाङा बुंदों जे एबसु हिसाबै थाबाय था
मानो राजनितिकआव फैदों होननानै बिथाङा बुंबाय थादों आरो सोंखारिदों आरो एबसुखौ। खिन्थु आं बिथांखौ मोनसे खोथाखौ गोसोखांहोनो सानदों आरो बै समाव बिथांखौ जे जोङो प्रथमबार बिथाङाथ' सासे बिजनेसमेन मानसिमोन, बिथाङा राजनितिकआव जेबो लोब्बा गैयामोन। अब्ला बिथांखौ जोंनि एबसुनि मानसिया हमनानै लाबोनानै बिथांखौ टिकेट होनानै MLA गेलेहोदों आरो जों एबसु हिसाबै गोबां खस्थ' खालामदों। आं नलबारि एबसु आनसलिकनि सासे बिबानगिरि दंमोन आरो लेङाइ नेहाथारि हिसाबै दंमोन बे समावहाय। जों गोबां खस्थ' खालामदों, देरहाहोनायाव जों खामानि मावदों, एबसु हिसाबैनो जोङो केम्पिं खालामदों आरो बिथाङा दिनै मन्थ्रि जानो मोनबाय एबसुनि सापर्ट लायै लायैनो आरो MLA जाबाय 20 बोसोर। बिथाङा दिनै मा हिसाबै एबसुखौ रायनो हाखो? दिनै एबसुनि नोजोराव नुदों बिथाङा जेबो खामानि मावनो हायाखै। सासे माने थांखि होनानै थांखिखौ मावफुंनाय सासे लिडार, बे हिसाबै दिनै जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौ रिजेक्ट खालामनो थांगासिनो दङ। बिथाङा नोजोर होदोंना होआखै बेखौ दा एबसुनि सायाव जानला मोनला बुंनो नाङा। एबसुआ मोनसे हारिनि जाथिनि खामानि मावग्रा। दिनै बर' जाथिया मोनसे अलखदाव थांनो नागिरबाय थादों। दिनै जोंनि बर' हिसाबै जोंहा ST, गुबुन हारिया ST मोनदेरगासिनो दङ। ट्राइबेल सोस'नो नागिरदों मोनद' हारिखौ। दा बिनि सायावबो जोंहा बाथ्रा बुंग्रा रावबो गैला लिडार हिसाबै। दा बे हिसाबै माने जोङो बेखौनो सानदों आरो एबसुनि सायाव बेबायदि बुंनाङा। एबसुआ जायखौ सापर्ट खालामो अपेन सापर्ट खालामनो हो, बेवहाय रावबो बुंनाङा। जुदि बिथांमोना जुदि BPF खौनो सापर्ट खालामबा सापर्ट खालामदों, खारन लिडारफ्रा मोजांब्ला मालाय सापर्ट खालामो रायजो राजाया। बेखायनो आं खावलायदों आरो बिथाङा एबसुनि सायाव जानला मोनला ब्लेम होनाङा। मरेलि सापर्ट खालामनोबा खालामथों एबसुआ, बेवहाय जोंहा दिपेन बर' सारखौ सापर्ट खालामनो जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो। खारन खिन्थु बिथाङाबो मोनसे समाव एबसुनि सापर्ट लानानै देरहाबोनाय, मन्थ्रिबो जाबोनाय। दा बे हिसाबै गावबो बुजिनांगौ आरो। दा बेखौनो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो मोनना गोजोननाय मोनबाय आरो। थेंक इउ।